बाजार खालामनो थांला नामा? आलासिया गाबोननो फैथारनोसै। दा मोनायाव थांसै खोमा। सान्दुंआबो गोसाद्राय। दे होमबालाय मोनायावनो थांदो। नै आयं साहाया। आयं सानजौफुनि ओंख्रिखौ मा संनांगौ? अमा बेदर गोरानजों सबायजों संहैदो आयं। जागोन आयं। नै आयं, नाफामखौनो एसे एवदो। नै आयं, बै माइनाबो खोन्थारनायसाय। जागोन दे आयं। आब', आयं बुरैया लिंहरदोंमोन नोंखौ। थांगासिनो। आंखौ मानो लिंहरदोंमोन मामि पापा? ओइ आइ माइनाव, जों नोंनो मोनसे मोजां सारप्राइज होनो नागिरदों। औ नंगौ आइ। मा सारप्राइज मामि पापा? बुंनो मानो? नों जोंनि बाथ्राखौ गरायनांगौ फिसा। गाबोन नोंखौ नायनो इन्जिनियार साख्रि मावनाय फैगोन आइ। नों फेलें खालामनो मोननाय नङा आइ। What? बेफोरखौ नोंसोर मा बुंलाबायदों मामि पापा? आं दानो जुलि जाथ'आ। बिदि नङा आइ। नोंखौ बिलाइनांगौआ जोंनि बिमा बिफानि दायथ'। औ नंगौ आइ। नोंनियाथ' फरायनायाबो जोबथ'बाय। जोंबो बोरायबाय बुरैबाय। नोंनियाबो जुलि जानायनि बैसो जाबाय। फारसेथिं बिजामादै जागोनाबो साख्रि मावखानायखा। ओमफ्राय नोंहा दुखु जानो गोनां जेबोआनो गैया आइ। आं दानो जुलि जाया मामि पापा। नोंसोर जि खालाम खालाम। आं जेबो मिथिला। बिमा, नों एसे बुजायदो। नोंनिफ्रायनो जादों हाय बिफा। गथ'आ दा एसेबो बाथ्राखौनो मानिला। ओंखाम नांगौमोन नामा बोराय? जेबो नांलामोन। आइ, आं गावनो एसे बेदर सुफुंदोंमोन। न'आवनो सानसेब थाला नामा नों फिसा? आं दाना फैदोंमोन आइ। फिसा नों मानो खामानि दामानि मावनो गोसो जाया? सानफ्रामबो जौ सिगारेटजों बुंफबना थायोब्ला नोंनि जिउ संसारा माबोरै जागोन फिसा? सासे सिख्लानि थाखायनो नों मानो बिदि जाखो फिसा? जों आरो बेसेबां खामानि मावना न'खर सालायबोनो फिसा? आंबो बोरायबाय, ममियाबो बुरैबाय। नों जोंखौ बेबायदि हालोदाव नुना मानो सुधारनो फिसा? नोंखौ लानानै गिखांनाय फैयो फिसा। जों थैनायनि उनाव नों माबोरै न'खर सालायगोन फिसा? खामानि दामानि मावनो रोङा, लेखा फरायाबो गैया। मा मावना जागोन नों फिसा? आइ, नों मानो गाबदों? आंनि थाखाय नोंसोरो जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय आइ। आं दिनैनिफ्राय सोलायसिगोन आइ। आइ, नों दा गाबाय। आं सरि आइ। आं सरि आइ। आं सरि। नों आंखौ बावगारदो। फैदो लोगोफोर। लुरग'। माइनाव, नों बेवहाय? औ लुरग', नों आंखौ निमाहा होदो प्लिज।
मोजां मोननायनि बेसेनखौ मिथियैयाव आं दिनै बेसेबांबा गोथौ लैथोआव गबनांबाय। नोंनि अनगा आंहा रावबो गैया। नों आंखौ निमाहा होदो। माइनाव, नों दिनै आंनि खाथियाव फैबावदों। नोंनि थाखायनो दिनै जोंनि न'खरनि आइ आफा दुखु खस्थ' सहायनांबाय। नों आंनि गोसोखौ आरोबाव दा फाग्ला खालामसै माइनाव। प्लिज लर्ग, नों बिदि दा खालाम। नों नङाब्ला आंहा बे बुहुमाव रावबो गैला। आइ आफायाबो दिनै आंखौ गुबुनजों हरनो नागिरदों लर्ग। नों आंनि गोसोखौ आरोबाव दा फाग्ला खालामसै माइनाव। आंखौ हारसिं थानो प्लिज माइनाव। दिनैनिफ्राय नोंनि लामाया नोंनि, आंनि लामाया आंनि। लर्ग।